एकदमबारे नायदो दैबानाजों अनेक बायदिसिना जावबोयो एकदमबारे माबा माबि गोथै नायदो हं नै थालिर जावबोगौ नुदोंना नोंथांमोना एकदमबारे थालिर जावबोगौ। हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि मारै इउटुब चेनेलाव गासिखौबो फिन खेबस' आरो बरायबाय मानोना नोंथांमोन बिराद दुखुनि बाथ्राबो ओमफ्राय एकदमबारे माबाबो आरो दा दाख्लै सप्ता खनसेनिफ्रायनो जोंनि ओरैथिंजाय माने अखा हागासिनो दं अखा हानानै फुरा दैबाना जाजोब्बाय गाइसमोन एकदमबारे मा बुंनो आरोना एकदमबारे दाख्लैफोरनो बानायगौमोन आं भिडिअखौ ओमफ्राय कारेन्ट गैयाना जोंना गामिसो गामियाव एसे अखा हाबानो एसे बारहुंखा बारबानो कारेन्ट फैया ओमफ्राय दा बिनि थाखाय नै दिनैसो भिडिअखौ बानायनो हाबाय खिन्थुबो अखाया नै दासो एसे हागाहांदों ओमफ्राय दाबो फुरा दैबाना दा जों बेखौनो लोगोफोर माखासे ओमफ्राय ओरै जों दैबाना नायनो फैबाय आरोना गाइसमोन नोंथांमोनहाबो नायलांदो जों माने दा फैखाबाय एकदमबारे लोमजोब्बाय फोथारफ्रा लोमजोब्बाय जों लागोनि एकदमबारे दा गाइसमोन आं नोंसिनो खोन्थानोसै दैबानाखौ एकदमबारे लोमसावजोबखाबाय दा बेहाय एसे बेरायलांसै जोङो एकदमबारे लोगोफोर गोजा भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा गाइसमोन एकदमबारे नायलांजोबदो जों बेरायलांसै नायदो बिदिबा लोगोफोर नोंथांमोना दैबानाखौ बा नुबायना गाइसमोन फुरा लोमसावजोब्बाय गासिबो बे जों लागाजोबमोन लोमसावजोब्बाय फोथार फाग्ला बायदि दैबाना दाख्लैथ' गिदिरसिनबावसोमोन गैया मबाइल चार्ज गैयिनि थाखाय आं खेबनो मोनासै ओमफ्राय नै लोगोफ्रा फुरा थालिर जाजोब्बाय फाग्ला बायदि ओमफ्राय बेहाय मा मा दंबावो ओइ बाहायबो थालिर दंबावो माने बिसोर थालिर जादों गासिबो जों दा बिसोर ओरै लोगोफोर गोजा ओमफ्राय ओरै आं बेरायफैबाय आरो दैबाना नायफैनो नुदोंना गाइसमोन एकदमबारे फुरा दैबाना जोबसै दा ओरै बै जों ससे बेरायहैनोसै बेजों ससे बेरायनानै थांसै ओमफ्राय नायथिंलाबायनोसै दैलांबाथाय बिराद जारला गाइसमोन एकदमबारे लोमसावजोबो ओरै जोंनि जायगाया एसे दहला बायदि जायोना ओरै जोंनि जायगाया बिनि थाखायनो फुरा लोमसावजोबो नायदो गाइसमोन फुरा बाना खि बाना फाग्ला बायदि बाना नोंथांमोना नायलांबाय थादो माने एसे ओरै बे मालारि नोंथांमोना दा जों बे मालारिजों बोलांसै बेरायलांसै एकदम बै दैमा गिदिरजों हारसिं थाबायलांगासिनो दं आंबो दा गाइसमोन नायदो एकदमबारे बेहायनो दुगैफैयोमोन बे गंनिया दैमाया जों दुगैफैग्राया गाइस बेनो ओमफ्राय दा नायनि लास्टआव दुगैलांनाय जायोना मायो आङो मोनथिया नायनि दा दैयाबो एसे गिदिर नालाय दुगैलांनाय जायाबो जानो हागौ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसे बै जों बेरायलाहैनोसै जोङो हरै दै माबाजों दै बाना जादोंना गाइसमोन नुखाबाय दा एकदमबारे बेसे गुवार बेसे नुहरसै एकदमबारे बुरलुंबुथुर दै बायदि जानानै थाबाय फुरा देरस्लाजोब्बाय दा हनै लोगोफ्रा आथिं आखाइ सुलाजोब्बाय दा आंबो थांनि र' बाहाय आथिं सुनि एसे मोजांनो नुबाय दैबाना नायग्राफ्रा बा मानो नुबाय दा गाइसमोन एकदमबारे ओरै लोमस्लाजोबखाबाय बेहायनो जों दुगैफैग्राया बेहायनोमोन गंनिया दैमाया ओरै बैनिफ्राय ओरै फोथारखौ लोमजोब्बाय गासैखौबो फोथारखौ लोमजोब्बाय ओमफ्राय गाइसमोन आं बुंना होनि दै माने गाइसमोन एकदमबारे बेहायनो आंनि फार्स्ट इउटुबाव फार्स्ट भिडिअ आपल'ड होनाया बेहाय फैनानै आपल'ड होफैदोंमोन आं गाइसमोन एकदमबारे खनसे आं भिडिअ आपल'ड होफैबा बै समावमोन बारा खुरखायाखैमोन दा नायदो खुरखानानै मासेबां माबा दा एकदम बिराद माबा जाबाय आरो दैबाना जाजोब्बाय माने उसिजोबनो बारा गोबाव बारा माबा नांलामोन आरो नै नायदो गाइसमोन एकदमबारे नै बेसेबां दैखौ मोनबाय मानो होनबा गाइसमोन उसिथारसैमोन दैयाथ' एकदमबारे गास'नो हाखाया फाग्ला बायदि गोथौखा नायदो बिसि गुवार बोहैलांखो दा बाहाय बे लोगो सासे ओमफ्राय आं दुगैलांनो नागिरदों नायनि माबायदि बिसि गोथौ गास'नायनि फाग्ला बायदि दुगैलांसिगोन गाइसमोन एकदम जों अनेक बायदिसिना जावबोयो एकदमबारे माबा माबि गोथै नायदो हं नै थालिर जावबोगौ नुदोंना नोंथांमोना एकदमबारे थालिर जावबोगौ फाग्ला बायदि दैयाथ' गोथौखा थोरोबसिजोबजोबो ओमफ्राय दा जोङो गाइसमोन दुगैनोसै बैयाव सासे लोगो ओमफ्राय आं दुगैनोसै बेहाय बिसिबांबा गिदिर दैयाव नायनि बिसि गोथौ गास'नायनि जेबो गामसा थामसाथ' लाबोखायाखै ओमफ्राय दुगैनानै थांसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरोना एकदमबारे दुखुनि बाथ्रा फुरा दैबाना न'थ' लोमस्लाजोब्बाय
ओरै नायदो लोगोफ्रा फाग्लाबायदि दा बिसोर दुगैनाय नङा आरो जोंल' दा गाइसमोन आङो दुगैनो रेडि जाबाय ओरैनो राफोद छोटी बच्ची हो क्या? गोदो उन्दैयावबो दुगैखायोमोन दैबानाबा खिन्थु दिनैबो गोसोखांनानै न' थ' लोमदोंबाबो गामि लोमदोंबाबो जोङो फोथाराव बेरायफैनायनि जाबजों दैबानानि गोदोनि उन्दैनि जानायफोरखौ गोसोखांनानै खुसि मोनफैबायना जों खुसि लाफैबाय बुरा बरिया दा नायदो आं एगजाम होनोसै एगजामफोरखौबोथ' फुरा रोंखाजोबखागौ दा बुंसै माने गाइसमोन जों दुगैखांबाय बेजों लोगोजों आंजों माने गोजांनायाबो जाला बिराद गोजांबाय फाग्ला बायदि गुसुथार ओमफ्राय दा नोंथांमोना नुखाबाय दैबानाखौ फाग्ला बायदि होनबाबो दुगैफैबाय जोङो माने दुगैनोथ' बुंनांखाया एकदमबारे फाग्ला बायदि ओमफ्राय गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो ना मा बुङो खुरान गैया गाइसमोन जों दा आवगायलांगासिनो दं माने माखासे बिसोरबो थांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय फंबायमोनबो दं गासिबो थाबायलांजोब्बाय ओमफ्राय आंबो थाबायगासिनो दं नोंथांमोन नुखाबाय नोंथांमोना दैबानाखौथ' फाग्ला बायदि दैबाना माने भिडिअ होया गाइसमोन बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय माखासे कारेन्ट गैयिनि थाखायबो होनो हायाखैमोन ओमफ्राय मबाइला चार्ज गैयाना जोंना गामिसो एसे अखा हाबानो एसे बार बारबानो कारेन्ट थाया बेनि थाखायनो So if I play dead, will you regret everything that you did, that you said? I don't think you understand what you're doing, and my heart's black and blue.